रनजित देखा मुर्दाबाद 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 रनजित देखा मुर्दाबाद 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 रनजित देखा एरेस्ट करो एरेस्ट करो एरेस्ट करो बड'फानि हेंथायै बाथ्रा बुंग्रा रनजित देखानि हेंथायै बनसु आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि गोख्रों खुद्रिनाय बर' हारिनि बेरेखा रनजित देखाखौ थाबैनो खानांगौनि दाबिजों एफआइआर थिसनबाय क'क्राझार पुलिस थानायाव लोगोसे रनजित देखानि पुतुला सावदों बनसु आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ थांनाय 1 मे खालि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान फालिनायनि लोब्बायै बड'फाखौ मान होनानै गोदान दिल्लीयाव बड'फानि मुसुखा बेखेवनाय आरो लामा मुं दोननाय गोथार साननि समावनो रनजित देखा मुंनि सासे बर' हारिनि बेरेखा असमिया सुबुङा बड'फाखौ उदखारि दुथां रावजों सोंखारिनायखौ लानानै दिनै बर' माहारियारि फरायसा आफादनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारी आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिनि दैदेननायाव रनजित देखाखौ थाबैनो हमनांगौनि दाबिजों क'क्राझार पुलिस थानायाव गसर थिसनो बेजों लोगोसेयैनो बिटिसि सेक्रेटारियेट मावखुलिनि हाबग्रा लांगोनायाव रनजित देखानि मुसुखा बानायनानै सावो आरो खुद्रिनाय दिन्थिफुङो बर' माहारि फरायसा आफादा दिनैहाय जोंनि मानगोनां बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च जों जथायै आलादा आलादा जोङो बे थांनाय समावहाय जाय ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय रनजित देखा जाय बिथाङा बड'फा जोंनि गेदेमा बिथांनि सायावहाय जि माने गाज्रि भाषायै सोंखारिदों ससियेल मिडियानि गेजेरजों दा बिथांखौ जोङो क'क्राझार पुलिस स्टेशनावहाय एफआइआर होनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिसि सेक्रेटारियेट मोखाङावहाय बिथांनि मुसुखाखौबो जों सावनाय जादों दा जों बिथांखौहाय जोंहा दिनै शेड्युल कास्ट शेड्युल ट्राइब्स एट्रसिटिस एक्ट 1989 नि एगेन्स्टआवहाय जोङो बिथांखौ सेक्सन 3 आरो क्ल'ज 1 आरो सब 5 आवहाय होनाय जादों दि बिथाङा दिनैहाय जोंनि मानगोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जाय बिथाङा दिनै रुंसारि जालांबाय जाय बिथाङा बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय आरो बर'फोरनि थांनानै थानायनि जि सिन्था धारना राव हारिमु धोरोम फोथांनायनि जाय गेदेमा बिथां जाय बिहोमा होलांदों बिथांखौ दिनै टेररिस्ट एबा उग्रपन्थी होननानै बिथाङा सोंखारिदों दा बिनि सायाव जोङो बे धारानि गेजेरजों जों बिथांखौहाय जास्टिस मोननो थाखाय जाय बे धारानि गेजेरजों जाय ट्राइबेल नङै बिथांमोनहा ट्राइबेल सुबुंखौ थैनाय एबा थैयैनि उनावबो बखियो एबा सोंखारियो बिथांनि सायाव बिथाङा दिनै भारतनि आयेनाव गिदिर दायनि साजा दङ आरो बेजों लोगोसे जोंहा भारतीय न्यायनि सायावहायबो जोंहा आर्टिकल 196 आरो 352 जाय बिथांमोनहा इन्टेन्सनेलि जों इनसाल्ट खालामनानै जोंनि गेजेरावहाय दाङाबाजि लाबोयो बिनि सायावबो बिथांखौ जोङो सेक्सनखौ बसायनाय जादों दिनैहाय जोंहा दिनै सिन्था खालामनांगोन दि दिनै जोंनि बर' हारिखौ नासयनाय आरो सोबख'नाया दिनैनिल' गोदान बाथ्रा नङा थांनाय समफोरनिफ्रायनो जोंनि बर' हारिया बेफोरनिफ्राय उदां जानोनो दिनै आसामनिफ्राय गावनो थाखाय आलादा रायजो सोरजिनो थाखाय दिनै सोमावसारदों आरो दिनै बिथांमोननि नासयनाय बिथांमोननि गादबनाय बिथांमोननि मुगैनाय दिनै बेफोरबायदि समयसाखौ लानानै बर' जाथिया गोबांबार जोङो दिनै भुगिनांनानै फैदों दा जोंहा थांनाय समावहाय मानगोनां बिटिसिनि CM प्रमद बर' बिथाङा जे कलिता बुंस'नो जे जोंनि बर'नि जारिमिन जे बेखौहाय 2025-26 नि बाजेट सिजनाव बिथांमोननो रेस्ट्रिक्टेड हलिडे बसायनानै होदों दा बैफोरबादि बिथांमोन जाय दिनैनि रनजित देखा बिथांमोनाबो कलिता बुंस'नि नन ट्राइबेल बर'खौ मुगैग्रा दा बिथांमोन बादिनो जिहेतु जारिमिनानो गैया बिसोरनो बे जोंनि जारिमिनखौ गथायनानै होनाय माने जों दिनै गावनि जारिमिनखौ फाननाय गतिके बैफोरबादि सुबुङा दिनै जोंनि नेताफोरखौ फुस्लायनानै मोजां होननानै थगायनानै दिनै बेफोरबादि हिस्ट्रिखौ बोनानै लानायनि जि षड़यन्त्र बेबो दिनै मोनसे गादबनाय बेबो दिनै मोनसे फोजोबस्रांनाय बे जाहैबाय डिप्ल'मेटिक बिथांमोननि गतिके बेखायनो जोङो साननानै बे मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जोङो बेखौ दिनै उथायनांगौ होननानै जों 1 उइक सप्तासे टाइम होदों दा सप्तासेनि उनावहाय बिथांमोना उइथड्र खालामाब्ला जों आयेननि बेबस्था लानाय जागोन एबा इनडिफिनिट स्ट्राइक खालामनाय जागोन होननानै जों
बिथां मानगोनां प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांमोनखौ जों बुंनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै जों बयबो मोनफ्रोमबो बर' हारिया दिनै जों सांग्रां जानांगोन दा फैबाय थानाय समाव खालि बे सोंखारिनाय नासयनायल' नङा थाखा फैसानि थांनानै थानायनि जोंनि कालचार जोंनि धोरोम जोंनि मोनफ्रोमबो इन्सटिटिउसनफोराव दिनै एन्टि ट्राइबेल जि पलिसि बियो दिनै हाबनानै जोंनि गेजेराव थेर बेथेर जानायखौ जों दिनै नुनो मोन्दों जाय बिथांमोना दिनै असमिया भाषा नङाबा दिनै बर' मानसिफ्रा ट्राइबेल मानसिफ्रा आसामाव साख्रि मोना बेबो बिराद गिदिर मोनसे नासयनाय जाय दिनैहाय जोंनि बर'फ्रा दिनै मोजां स्कप मोना दिनै सिभिल ACS आवनो होन नों दिनै मोजां ग्रेड 1नि साख्रियावनो होन नों आरो जोंनि BTC आवथ' दिनै बोसोरबा जाबाय खुनु साख्रिनि मोनसे परिबेस गैया नाथाय बिथांमोना आसामाव साख्रि होगासिनो जों 5 बोसोर डिप्राइभ जानानै दं दा बैफोरबादि इल ट्रिटमेन्ट बैफोरबादि नासयनाय गादबना दिनैसिमबो जोबनानै थाङाखै गतिके फैबाय थानाय यां जेनेरेशन्सफ्रा दिनै बर' हारिखौ फोथांनानै लाखिनोब्ला जों खौसे जानांगोन आरो बैफोरबादि नन ट्राइबेल एटिटिउड ट्राइबेलनि एगेन्स्ट दं बैफोरबादि नंखाय साजायनानै खोथा बुंनाय माने इनहिउमेन ट्रिटमेन्ट बेखौ फोजोबनोब्ला जों हदाय जों सांग्रां जानांगोन दा दिनैहाय जों बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों मानगोनां क'क्राझारनि OC बिथांखौ इमिडियेट एरेस्ट खालामनांगौ आरो बिथांखौ दायनि साजा होनांगौ आरो आं दिनै बे प्रेस मिडियानि गेजेरजों आं बुंनो सानदों मोनफ्रोमबो आफादफोरल' नङा साफ्रोमबो बर' सुबुंफ्रानो दिनै खौसे जानांगोन आरो बर' हारिखौ दिनै थांनानै थानायनि थाखाय दिनै बयबो खामानि मावनांगोन गोजोन्थों इलेक्ट्रिक स्कुटि बायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां नावखाथायाव थानाय DNB मटर्स डिलारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां आरो जौगा थाखोनि इलेक्ट्रिक स्कुटि नोंथाङा नावखाथायाव फैनानै नोंथांनि गोसो बायदि बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ बाङाय बेसेनावनो लांफैनो हागोन तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गड़ेश्वर आरो बगामाथि थांग्रा लामायाव थानाय नावखाथा सकआव दं बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुम नोंथांमोना बे श'रुमाव बुमि अट'मबाइलनि गुबुन गुबुन मडेलफोरनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ खम बेसेनावनो मोननो हागोन बिटिआरजों लोगोसे सा सानजा भारतनि गेजेरावनो गिबिसिन सौफैनाय DNB मटर्स श'रुमाव मोनद' मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोर जेरै ग्रेस फायर एक्स प्र पावार TCL फायर एक्स प्लास ग्रीन भेक्टरि सेलडन आरो राइडेन मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो जायफोर गाव गावनि गारि सालायनायनि खरसाखौ बाङाय खालामनो सानदों आरो इलेक्ट्रिक स्कुटि लानो गोसो जादों नोंथांमोना नावखाथा सकआव थानाय बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुमाव फैनानै गावनि मेगन खेबनाय इलेक्ट्रिक स्कुटिखौ फैनानै लांफैदो नङाब्ला बांसिन रोखायै मिन्थिनो थाखाय 7002492305 8822328098 आरो 9127429031 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो बेनि अनगायैबो सा सानजा भारतनि जायखिजाया थावनियाव नोंथांमोना गोदानै बमी ड्राइव इलेक्ट्रिक कम्पानिनि श'रुम बेखेवनो गोसो दंब्ला DNB मटर्स श'रुमनि बिगोमा बिथांजों स्क्रिनाव होनाय मबाइल नम्बरनि गेजेरजों थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन मबाइल नम्बर 7002249230 8822328098 आरो 9127429031 बेनि अनगायैबो नोंथांमोना DNB मटर्स श'रुमाव गासैबो इलेक्ट्रिक स्कुटिनि जायखिजाया गोनां बेसादफोर एबा पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन